बिगुरा हिटसिन जानो बरिया जोबोर इन्टारेस्टिं बिगुरा जानो हिट दिनैनि भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां भिडिअ लाना फैदों दिनैनि भिडिअआ जादों आं दिनै हाग्राबारियाव हारसिङै थांनानै दिनैयाव मैया अमा सिथारनाय जोंनावनो अमा सिथारदों बिनि अमा सिथारनाया आथिं थोंनैखौ लानानै आं दिनै हाग्राबारियाव आं दिनैहाय हांनानै जानाय नोंथांमोननि गेजेराव खिथागोन नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायदो आरो लोगोसे सापर्ट खालामलांबाय थादो बेजोंनो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनो दाबावसिन नोंथांमोन अब्ला लेट्स गो दिनै आं नैबे अमा आथिं थोंनैखौ हाग्राबारियाव लांनानै आं दिनै हांनानै जानाय आं नोंथांमोननि गेजेराव खोन्थागोन नोंथांमोना अननानैल' स्किप खालामाजासे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय होमब्ला लेट्स गो भिडिअखौ सुरु खालाम नोंथांमोना नायलांबाय थादो गो चलो भिडिअखौ सुरु करते हैं नायलांबाय थादो नोंथांमोना आं दिनै बागानबारि हारसिङै थांनानै दिनै आं अमा हारसिंनि बे अमा आथिंखौ नोंथांमोननि गेजेराव हांनानै जानाय नोंथांमोननि गेजेराव खोन्थागोन नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय खामा जायगाया दिनै बाहायनो बरिया जागोन साइकेल बाहायनो आं दिनै बाहायनो हांसिगोन होमबा जायगाखौ साफा खालामनानै लाग्रोनि वा बाहायनो लागायनोसै चलो भिडिअखौ सुरु Oh my God! Kamu masih kalah segas melalui aneh tidak kau. Ya, ot sekarang lagi nih bro. Jumbai. Ya. Jumbai. Wah. Abi लेखेर आया लाना फैबाय नै संसि खुनुरुखुम फोजोंहाबाय माइरु जानोसै लोगोफोर This is the what guys बे मा जिनिस नोंथांमोना मिथिखायो बयबो बेखौ एसे फुनना लाग्रोनि Ơi, boriya, ibar hangsei. Nggak mau naik lambai taban jawi itu cepet saja. Wow. Wow,
संख्रिखौ सारना होसै एसे दा गोथाव जानायनि संख्रि सारना होगोरनि एसे this is the what this is the संख्रि बेखौ सारना लाग्रोनि एसे या वाव बरिया नोंथांमोनाबो जाय जानो गोसो अननानै फैबानो जाबाय आंजों लोगोसे या माब्ला मोनबावगोन जानो लुगैजोब्बाय आङो जाफोरजोबसै अमा आथि जाजासै एसे हामान जाजासिगोन नोंथांमोन अननानै स्किप खालामासै जोबजासिम नायबानो भिडिअखौ नङा होमबा Oh my God! Wow! आयु जोब्बायमोन आं सौथिबो थाच फाग्लासो जागोन माइरिबो My God! नोंथांमोन मा जाखो बियो सेस जोबसिमोन बागदावनानै आयु बिखायनो खौसे थांबायमोन मा होननो आरो जाबावबाय सेस गिनांगौ आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे नैबे अमाया हांनायजों फास्ला गुफुर जालांदों बेनि थाखायनो बेखौ एसे साइज खालामबाय आं दिनै हालदै सारनानै लाग्रोनि ओ देना पड़ेगा एसे बनांगोन नङाबा नाङाखै नै दाबो ये देखो बे जादों हालदै बरिया एबार बरिया जासिगोन बरिया वाह मोनबायानो एसे सावबावनानै माबानोसै या वाह बरिया नोंथांमोना जानो लुगैदोंबा कमेन्टआव जोरुर बुंहरबानो जाबाय नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामनानै जानो हागोन नङा होमबा यास नायलांबाय था मोनसिगोन एसे दसे समाव नोंथांमोना मोनसिगोन जानायखौ नुथारसिगोनानो बावला बारा गोबाव नेबाय थानांला वाह दायो मोनबाय नोंथांमोन दायो आं बेखौ जानायनि लाहार फाहार खालामसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ लेट्स गो वाह दायो आं या खोदोम बिलाइयाव लागायनोसै खोदोम बिलाइयाव बेजों थालिरलाय मोना लाइसौ मोना बिदि ओंखायनो बेखौ लागायनोसै दायो बाहाय लगायनानै जाहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबा भिडिअखौ स्किप खालामासै नङा होमबा नायबाय थागोन नोंथांमोना नायलांदो फै लागायनोसै नायदो नोंथांमोना खम जानो लुगैसिगोन बे या ये क्या देखो हाल क्या हो गया हाल इससे साफ करना पड़ेगा मेरे गस्ला से बेजों साफा खालामसै आंनि गस्लाजों बे एरियाजों दै मोननो थाङा वाव नोंथांमोना बेखौ नायनानै माबायदि मोजां मोनदों जानो लुगैदों लुगैयाखै कमेन्टआव नोंथांमोना अननानै देखायहरबानो जाबाय नैबे जरासे बानलु बे मोनसे रोखोमनि बानलु बेखौ थाइनै आरो नैबे जादों थफसा जायफ्रा थफसा मेंब्रां होनो जाबानो मायाव लोगोरि फार्स्ट गुस्थि लिबाव लोगोरि लिबाव आरो नैबे जाहैदों भुटाननि बानलु गुफुर बे एरियाखौ बेखौ भुटानावसो बांसिन मोनो भुटान ना मा होनो जिखुनु जाया जोंनि एरियाजों बारा मोननो नागिरा बानलु गुफुर बे थाइनै अब्ला आं जराथाम आरो हानबावनोसै दंबावो बेखौ बानलु थब्रा होनो बे गोगोम आलु दै जिफोर जागा मोखां जागा आलु अब्ला बेखौ दा अरस'ना नोंथांमोननि गेजेराव खोन्थानोसै अब्ला नायलांबाय थादो वाव
दिनैहायसो बेबायदि मोनजानानै गोसोखौ स्रां मोनबाय आङो माय गड बरिया हिट हिट बे आथिं आसुगुर अमानि अमा थावख्रि मैया फादार मोना गावना लायदों दा बेनि आथिं थोंनैखौ आं लाबोनानै लागायफैदों मानो होनना बुंब्ला मैया न' गैयामोन न'बा आं मैयानो खालामनो हायोमोन भिडिअ बरिया आव बरिया लागावबाय एम्फौ थांमारलांनानै माइरिबो नुबाय दा wah बरिया हिट जानो जाय जाय जोबनायनि फालायाव फैबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो माबायदि मोजां मोनखो आं दिनैहाय नैबे अमा आथिंखौ सावनानै जाफैदों नोंथांमोननि गेजेराव बे आंनि भिडिअखौ मोजाङै लाभलि नायनो थाखाय समायना आरो नोंथांमोननि सायाव इन्टारेस्टिं नोंथांमोना जाहाथे दसे मानिबा सिन्था जादोंबा आंनि भिडिअखौ नायनो नोंथांमोना अननानै मा लानो हागोन मजा एकदमबारे गोजोननाय लानो हागोन दा जोबनायनि फालायाव फैबाय जाय जाय बेगें मोनहैलायबाय ने नोंथांमोननि गेजेराव जानानै देनथाबाय आङो दा जोब्बायानो होनजाबाय एसे दंबावो बिगुरा हिटसिन जानो बरिया जोबोर इन्टारेस्टिं बिगुरा जानो हिट oh my yes oh my god sangat suara derdengke हेलो गाइस आंनि लोगो अनजालु नोंथांमोन दिनै आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोजां मोनखो अननानै कमेन्टआव जरुर एकदमबारे लिरहरबानो जाबाय नोंथांमोना माबायदि मोजां मोनदों दायो आं बागान बारियाव फैदों केमेरा हमग्रा आङो लोगोसे फंबायखौ लाफादोंमोन दा फंबाय बिथाङा आंखौ नेगासिनो दंनो हेलो गाइस बेनो जादों आंनि फंबाय बिथाङा आंनि केमेरा हमग्रा लोगोसे लाफादों मानो होनब्ला हारसिं केमेरा खेबनो थाखाय बिराद दिगदार जायो नोंथांमोना अननानै केमेरा खेबग्रानि सिमाव मोनसे जरुर लाइक अननानै लाइक खालामहरबानो जाबाय नोंथांमोन नङा होमबा ब्रादार्स मा मोनो गड दायो जोंना भिडिअआ जोब्बाय बेखिनियावनो नोंथांमोना अननानै आंनि भिडिअ oh my god नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ माबायदि मोजां मोनखो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे लाइक अननानै लाइक खालामहरबानो जाबाय मोनसेल' नोंथांमोना नायनायनि खारननि थाखाय नायनायनि थाखाय नोंथांमोना अननानै लाइक खालामहरबानो जाबाय लोगोसे दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय अब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बे आंनि भिडिअखौ नायनानै सापर्टेड खालामनायनि थाखाय अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जोब्बाय नोंथांमोन बाय बाय